Aran go. GANDOLA rasa जानो सान्दों आगै ओरै बाहां हरै बाहां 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 ओरै नोंनाव गोसो बाहां हरै बेनाव गोसो बाहां बाहां लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन आरो आं दाख्लैनि भिडिअआवबो एसे बुंनानै होखादोंमोन बाट गोबाङानो भिडिअखौ स्किप खालामना नायो बेनिखायनो नैबे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोफिननाय जाबाय लोगोफोर आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय कलेजाव फैनाय पार्ट 2 गोदान मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ लोगोफोर एबा गान्दौला राजा मुङैबो बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामनो हागौ बाट सियर नङा आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन ताजिम नार्जारी लोगोसे ज्योतिका बसुमतारी बिथांमोनखौ आरो मेथाइखौ रोजाबदों रिंखां ब्रह्म बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्शन करियोग्राफ आरो डिओपि बेफोर गासैखौबो सोरां बसुमतारी बिथाङानो खालामदों लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय थांनाय 14 फेब्रुवारियावनो रिलिज खालामनो गोनां मोनदों बाट बिथांमोना रिलिज खालामना होआसै नाथाय नोंथांमोना बे साननैसोनि गेजेरावनो आरबि फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि गेजेरजों बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन लोगोफोर आरो नोंथांमोना नुखादों जानांगौ ससियेल मिडियाआव बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि गान्दौला राजा मुंनि ससे मेथाइया गोबां ट्रेन्डिं जानायखौ जेखियानो जाया सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय दिनैनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय